खन्थाइनि सिबिनाय दानिया खन्थाइखौ खोनासंलांदिनि जों बयबो सिबिनांगौ गेदेर उन्दै गासिबो सिबिनो रोंनांगौ हागौखिनिखौ जों सिबिनांगौ। हिन्जाव माहारि जाबाय जेला सिबिनोबो रोंनांगोन हिन्जावनि फिसा जाबाय जेब्ला सिबिनोथ' रोंखानांगोन। आलासि दुमसि फैबा सिबिनांगोन जों गिदिरखौ सनमान होनो रोंनांगोन अब्लासो बयजोंबो अनजागोन। हागौखिनि अनजानाय खामानिखौ मावनांगोन जेब्लायबो बयजोंबो बाख्नायजानाय बयजोंबो मोजां मोनजानाय अब्लासो बोरबो मोनगोन। गिदिरखौ गिदिर साननाय उन्दैखौ उन्दै साननाय एबा अननाय सिबिनाय बेनो जों हिन्जावफोरनि गियान आरो सिबिनाय गासिबो सिबिनांगोन अब्लासो मान मोनगोन बोर मोनगोन अनजानाय खामानिबो मावनांगोन जों जेब्लायबो। बेनो जों हिन्जाव माहारिनि आखु आरो गियान सिबिनो रोंबासो जेब्लायबो गोजोन जों जयै गोजोनै थानो हागोन। खन्थाइ एसेनोसै गोजोन्थों।